खुलुमबाय गिबियाव इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेशन अफ आसामनि जानानै नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो जोंनि गाहाम अनसायनायखौ बावहरग्रोयो। दिनै आङो बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि जेनाखि हाइ कर्टआव केस सोलिगासिनो दं आरो जेनाखि जोङो खननै इभिक्सननि थाखाय अर्डार मोनबाय बिनि सायाव माखासे आपडेटखौ होनो गोसो जादों। बेनो जाहैबाय नोंथांमोना मिथिखागौ थांनाय 2012 सननिफ्रायनो प्रदीप कुमार बरा होननायजों लोगोसे जों इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेशन आसामाबो बे केसआवहाय डाइरेक्ट इनभल्भ जानानै दङ आरो जोंनि नाजानायावहाय दिनैहाय जोङो फैयै 19आव खनसे आरो बे 2023 सनावहाय खनसे जोङो इभिक्सननि थाखाय अर्डारखौ मोननो हादोंमोन। नाथाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बे 24 सेप्तेम्बर मास जालायलांबाय नाथाय दिनैसिम आरो फिन जोङो अर्डार बा बेबायदि सरकारनि जेबो एक्सनखौ नुनो मोनाखै। दा बिनि जाहोनानो जाहैबाय बे 2012 सनाव प्रदीप कुमार बरा होननाय बिथाङा बे PIL नं 78/2012 केसखौहाय only for 6टा डिस्ट्रिक्टनि थाखाय बिथाङा केसखौ फाइल खालामदोंमोन। नाथाय जोङो 2015 सनाव इन्टारलकेटरि लेटारनि दारै बेवहाय हाबफानानै बे केसआव हाबफानानैसो माने जोंनि बे बर'लेण्ड ओनसोला हाबफादों। बर'लेण्डनि मोनब्रै डिस्ट्रिक्टनि जेनाखि इलिगेल इनक्रचारफोर दं बिसोरखौ होखारनांगौ होननानैहाय जायनाखि अर्डार बियो पास जादों। माने जों जुदि बे केसआवहाय इनभल्भ जायामोनब्ला दिनै बर'लेण्डआ थालांगौमोन। आरो मोनसे खोथाखौ आं नोंथांमोननिसिम क्लियारिफाइ होनो गोसो जे प्रदीप कुमार बरा होननाय बिथाङा केसखौहाय नंगौ बे होजेनग्रोदों बे सालायदों नाथाय बे फैयै फैयै मेंबाय बेबायदि जोङो बिनि एक्टिभिटिसखौ नुदों जायनि फलावहाय बिथाङा जेबो खबर लायाखै आरो बे खबर लायै सायावहाय जोङो बे केसखौहाय जोङो सालायदों आरो जोङो बे केस सालायनायावहाय जोबोद खस्थ' मोनगासिनो दं आरो मोनबायबो। जोङो माखासे डनेसन खांनानैहाय बे केसखौ सालायदोंमोन। माखासेफ्रा जोंनो हरदों आरो माखासेफ्रा जोंनि बे डनेसन बिनायाव जेबो जोंखौहाय मदद होआखै। दिनैहाय आङो नोंथांमोना आरो मोनसे बिनि सायावनो खोथाखौ बुंनो गोसो जे दिनै 2024 सननि सेप्तेम्बर मास सफैबाय नाथाय बे 24 सननि सेप्तेम्बर मास सफैब्लाबो बोसोरसेयानो जालाय लांसिगोन अब्लाबो दिनै जेबो जों रिजाल्टखौ मोननो हायाखै। अथ'स' खननैसो बे बोसोरावहाय हियारिंआ फैबायमोन नाथाय उखिला जेनाखि एडभकेट बिथाङा एक्टिभ नङा इनएक्टिभ जानायखाय बे केसआ ओरैनो थांफिननो बे हियारिंआ ओरैनो थांफिनदों। बिनि जाहोनानो जाहैबाय जोङो बिथांमोननि फिसखौहाय जोङो हैनो हायाखै। दा बिनिखायनो बे केसखौहाय जोङो थाबैनो फोजोबनो जोंनो रांनि मददनि गोनांथि जादों। जोङो जुदि नोंथांमोननिफ्राय सहाय मोनोब्ला निस्सय जोङो थाबैनो बे जोंनि एडभकेटनो बे रांखौ फिसखौ हैब्लानो बिथाङा बे केसआवहाय एक्टिभ रल लानानै हयथ' जोङो फाइनाल जाजमेन्टखौ बावैसोनो जों मोननो हागौ। दा बेनिखायनो आं खावलायदों नोंथांमोना जुदि जोंखौ मदद खालामनो गोसोब्ला स्क्रिनाव होनाय बे QR कड आरो आंनि UPI आइडियावहाय नोंथांमोना जोंखौहाय मदद खालामनो हागोन। नोंथांमोननि बे थाइसे थाइनै हरनायानो जोंनि थाखाय जोबोद मदद जागोन आरो जोंनि थाखायल' नङा गासैबो जोंनि बर' माहारिजों लोगोसे गासैबो ट्राइबेल माहारिनि थाखाय मोनसे गिदिर अबदान जागोन। खावलायदों नोंथांमोना जोंनि बिनायखौ खोनासंगोन। आसा खालामदों नोंथांमोना जोंनि बे आन्दलन जेनाखि आइननि आन्दलन बेवहाय गरफा गरनै मदद होनानैहाय जोंखौ मदद होनायजों लोगोसे नोंथांमोनाबो जों बे केसआवहाय इनभल्भ जानो हायो। बेखौनो आं बुंबाय। आसा खालामदों नोंथांमोना जोंनि बे खोथा बुंनायनि सायावहाय एसे गुरुत्थ' होगोन। हामबायसै।